guys, back to my YouTube channel. Dania आंनि भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे शेयारबो खालाम। साबस्क्राइबखौ खालामथार दे लोगोफोर, नोंसोरनि सायाव आसा थाबाय जे आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामो। दानिया भिडिअखौ नायलांदो। दिनै थाइजौ बाथोन जानो नागिरदों। दिनैसो जाबाय जोंहा नै हानगासिनो। हानमारबाय जोङो थांनानै बरिया खाजि जाहैनोसै। आंथ' खुदै गथारबाय जानो लुगैना जालालै। थाइजौ हानग्रा नुबा देन्जारसो। थाइजौ बिफाङाबो इमान गोजौथारमोन खुनुरुखुम जोब्बाय। जि खस्थ' हानखाबायलै। आं जानो लुगैना हामथारला आं। नै जाबाय आं जे गोखैखा। हाथाया खैजोब्बाय। सोरबाफोर सिंगेल दंबा नै सेंग्रा जि साइजखा लाथावथावनो सोरनो नांगौ कमेन्टआव बुंहरलाबाय। माला मोनजागोनथाय? गावस्राबो आं एफा गोबाव नेबावबायसो। बानलु देबा जेबो होआखै, बानलु आन्था सिनिबो होबाय। थाङाखैनो माला थांगोनथाय। फैबाय। नोंसोर जानो लुगैदोंना लुगैयाखै गासिमोन? जानो लुगैदोंबा खोन्थाहरलाय। लगायखांबाय जानोसै। आयै आंथ' नोगोद जानो लुगैबायलायनो। थाइजौ खाजि जानो एक्सपार्ट जानानै दङ। जाय लाला जफा। आयै मोनजाबारबाय आङो दिनैलाय। जानो लुगैदों। आयै जि जाखाबायलै बियो। जोंनिफ्राय बांसिन जाबाय। जाना देखोना जाना देखायो। गासिबो जाजोब्बाय।